दिनै जोंनि बिटिआर सरकारा अफिसियेलि इएम आरो एमसिएलए जोंनि रुलिं गभर्नमेन्टनि प्लास गार्जेन मिनिस्टार जोंनि मानव गेदेर अशोक सिनहाल बिथां जों जथायै जोंनि बिटिसि जौगाथायखौ जों माबोरै लाबोनो हागोन थांनाय बाराव जों माबाफोर गोरोन्थि मावलांफ्रांबाय नामा बेफोरनि सोमोन्दै सालिजारि खालामनानै सावरायलायनाय जादोंमोन। बेवहाय जोङो स्पेसियेलि जोंनि बिटिआरआव थानाय 35 लाख जनसाधारनखौ जों माबोरै जौगाथायनि लामाजों दैदेनलांनो हागोन बेनि सोमोन्दै गुबै सावरायनाय जादों। बावैसो साननैसो सिगां आदिबासि हान्जाजों भारत सरकारजों मोनसे गोरोबथा जाबाय बुंथिनो गिबियाव आङो जोंनि आदिबासि माहारिनि जेसेबां सोमावसारग्रा आगजु हमग्रा जोहोलावफोर दं बा हान्जाफोर दं बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो बिथांमोननि जा एकर्ड बे एकर्डखौ लानानै आं बिथांमोनखौ कंग्रेसुलेसन जासिबाय। मोनफ्रोमबो हारिनि मोनफ्रोमबो हान्जायानो माहारियारि हान्जाफोरानो गावबागाव हारिनि जौगाथायखौ लुबैयो बिथांमोननि हारियाबो जौगालांथों इक'नमिकेलि ससियेलि बेखौ आंनिफ्राय बरायनाय थाबाय। नैथियावहाय जेरावहाय बिथांमोना स्पेसियेलि आसामाव थानानैनो जौगाथायनि बाथ्राखौ सानदों बे जोंनि थाखाय बरायथावना बाथ्रा। नाथाय माखासे बर' सुबुंफ्रा गिखांनाय फोरमायदों जे बिथांमोननो जे दखलफोर होबाय बेयाव बर'फ्रा माबाफोर खहा जागोन नामा? काउन्सिलाव जेबो खहा जाया। काउन्सिलनि आन्दाराव मालाबाबो काउन्सिल जाखाया बे स्पष्ट खोन्थाखा। बे काउन्सिला मोनसे आलादा जोंहा 8 शेड्युल मोनसे एमेन्डमेन्ट मोनसे माबा बियो काउन्सिल गतिके बेवहाय जोङो खहा जानायनि खुनु बाथ्रा फैनो हाया। गिनाया गिलाबायबाय थागोन आरो गिनाया स्वाभाबिक माबा मोनसे खहा जागोन नामा बेखौ सानखागोन मानसिफ्रा। बावैसो साननैसो सिगां दावराव देख्रेब बिथांमोना खौरां मेल लिंनानै मोनसे बाथ्रा अजद दैखांदों जे बिटिसि सरकारा माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायावनो गुबुन अना ट्राइबेल सुबुंफ्रा जिरायना दं बिथांमोनखौ सेट खालामाखै आरो बिनि हेंथायै क'क्राझार हासिंग्रि फिल्डआव गाबोन नैबे 19 तारिखआव सेप्तेम्बराव आं नोंथांनि मिडियाजों बेखौसो बिथांनिसिम सोंदों बा सोंनो लुबैदों। थांनाय 17 बोसोर दावराव देख्रेबनि सरकारनि दिनावनो बिटिसिखौ खुंदोंमोन बिथांमोना न'खर बैसोखौ उच्चेर खालामो बेखौ बिनि फिननायखौ आंनो होग्रोदों आरो बे कुइसनखौ आंनि जानानै नोंथाङा दावराव देख्रेबनाव गाबोन ना दिनै हायो ना माला हायो सों। बिथाङा ओरैबायदि दाखालिबो आंनि अफिसाव फैनानै आंखौ प्रेसार होफैदों गुबुन हारिखौ होनांसिगौ माबा माबि खालामनांसिगौ होननानै। एक्सुवेलि होनायजोंनो गासिबो समस्याया समाधान जाया आरो होनायजोंनो समस्याया समाधान जायोमोनब्ला 17 बोसोराव बिथांनिनो बिफा सुरुप हाग्रामाया दालागै खामानिखौ मावगौमोन। जोङो मावनो लागासिनो दङ आखायाव। जोङो रावबो इलिगेलि जोंनि हायावहाय जों थानो होआ। इलिगेल मानसिखौ जों मालाबाबो थानो होआ। जाय मानसिया बिफर द क्रिएशन अफ द ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक समनिफ्रायनो बेवहाय दङ बिथांमोना बेवहाय हानि मोन्थायखौ मोनगोन। आन्डार द ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जायफ्रा आफ्टार द क्रिएशन अफ द बेल्ट एन्ड ब्लक जोंनियाव थाफैदों बिसोरनो जों हानि मोन्थाय होआ। बे स्पष्ट खोन्था। बे दावराव देख्रेबना दावराय देख्रेब बिथाङा जोंखौ मरेल गियान होनो दाफैथों। बिथांबायदि हाजार नेमसेक मा होनगोन इन्टेलेक्सुवेला बर' हारिखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दङ। बर' हारिखौ जोबस्रांग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेराव बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेराव दावराव देख्रेबाबो सासे बेखौ जोंहा प्रमान दंखायो। सार नैबे समाव मोनसे आलादा सोंथि नैबे जोंनि उदालगुरियाव बारे मैदेर आरो मानसिनि गेजेराव मैदेर मेन इलेफेन्ट कनफ्लिक्टनि बाथ्राखौ लानानै जों जेरै स्पेसियेल चिफ सार आं आरो जोंनि डिपार्टमेन्टफ्रा स्पेसियेलि रायज्लायदों। बे रायज्लायनायनि गेजेरजों जोङो टटेल बिटिसियावहाय 133 किल'मिटार मेन इलेफेन्ट कनफ्लिक्ट जनखौ रैखाथि होनो थाखाय सलार फेन्सिं होनो थाखाय 21 तारिखआवहाय जोंनि बेवहाय अपेनिं खालामजेनगोन जों फाउन्डेसन खालामगोन अदालगुरिनि जोंनि धनस्रि डिभिजनाव। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360